खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गिबियावनो आंनि नार्जारी इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। दिनै गाबोन खौरां बिजोंनि गेजेरजों सानफ्रोमबो बिटिसिनि सिङाव थानाय गोबां रायजो राजाफ्रा बिपिएफ हान्जानि सुबुंफ्रा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जयेन आरो इउपिपिएल हान्जानि सुबुंफ्रा बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जयेन जानायखौ नखानायब्लानो बिटिसिनि सिङाव थानाय गाहायै मोननै हान्जाखौबो गुबुन गुबुन जायगाफ्राव जयनिं हाबाफारि लाफ्लेबाय थानायखौ जों बयबो खोनादों आरो खौरांफ्राव नुनो मोनदों। थिग बेबादिनो मैयानि दिनावबो 70 नं माजबाद समस्तिनि एमएलए चरण बर' बिथांनि नुजाथिनायाव 40 नं रौता समस्तिनि सिङाव थानाय नुथुन फानबारि प्राइमारिनि सिङाव थानाय बोरिगावन दिगलिपार गामिनि रायजो राजाफ्रा इउपिपिएल आरो बिजेपि राजखान्थि हान्जानि खामानि मावनायखौ मोजां मोनैनि थाखाय मैयानि समाव बिपिएफ हान्जायाव आखाइ हमफैनायखौ खौराङाव नुनो मोननाय जादों। आरो मैयानि दिनावनो 14 नं चिरां दुवार समस्तिनि सिङाव थानाय रुनिखाता खान्थालगुरि गामिनि आदिबासि सुबुंफ्रा इएम रनजित बसुमतारीजों गावनि न'आव फैना इउपिपिएल हान्जानि इएम रनजित बसुमतारीजों आखाइ हमफैनायखौबो खौराङाव नुनो मोननाय जादों। फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव सोर बबे हान्जाखौ बांसिन मोजां मोनो बेखौ बिटिसि इलेक्सननि रिजाल्टआसो खोथासिगोन। बबेखानि जों बयबो दिनै गाबोन गुबुन गुबुन हान्जाफ्राव जयेन जानायनि सायाव दुगा जाना लाब गैयिखौ नुनो मोनो। मैयानि थांनाय हराव सुलुङाव मिथिनाय बादिब्ला इजराइलआ हरखाबै गाजानि गंसे सरकारि देहा फाहामसालियाव रकेटजों गाग्लोबना खेबसेयैनो 500 जनसो देहा फाहामसालिनि सिङाव थानाय सुबुंफोरखौ जिउ गोमाहोदों होनना सुलुङाव मोननाय जादों। बेखौबो मख'नो नांगोन जे हामास उदखारिफ्रा देहा फाहामसालियावनो आश्रय लादोंमोन। आरो बे जाथायखौ लानानै बेराफारनैजोंनिफ्रायबो सिमान लायैखौ मिथिनो मोनदों। हामास उदखारिया बै देहा फाहामसालिनि जाथायखौ जों मावाखै होनना रोखा खालामदों। आरो ओरैहाय इजराइलनि फारसेथिंनिफ्रायबो गाजायाव देहा फाहामसालिखौ गाग्लोबनाय जाथायाव गावसोरनि आखाइ गैया होननानै बे बाथ्राखौ सिमान लादों। थारैनो बे दावहायाव इजराइलजों गोहोगोरा हादरफ्रा लोगो लानायखौ नुनो मोनदों, जेरै आमेरिका, फ्रान्स आरो भारत। बे हादरफ्रा लोगो लानानै इजराइलआ मोनसेनि उनाव मोनसे गाजानि गिदिर गिदिर नोगोरफ्राव गोहोगोरा अस्त्रजों टेंक आरो एयार स्ट्राइकजों फोजोबस्रांनायनि थांखि लानायखौबो सुलुङाव मिथिनाय जादों। इरान हादरा बुंदों जे इजराइलनि गाजायाव गोबांबार गाग्लोबनायखौ लानानै दायो इजराइलनो फिनजाथाय होनायनि सम जाबाय होनना सांग्रांथि होनायखौ मिथिनो मोनदों। खेबसेयैनो देहा फाहामसालियाव 500सो सादारन सुबुंफोरनि जिउ फोजोबनायखौ लाना बै दावहाखौ गिथावनासिन महर लानायखौ नुनो मोनदों। नाथाय खायसे हादरफ्रा बे दावहानि गेजेरजोंनो थामथि मुलुग दावहाया जामारसिगोन नामा होनना जिंगासिनायजों लोगोसेनो बै दावहाखौ गोख्रैनो फोजोबनांगौ होनना बुंसोलायनायखौबो खौराङाव मिथिनाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय लोगोफोर। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय। थेंक इउ।